Hello guys, welcome back to my channel. Diनै दलगाव थांगासिनो मार्कशीट लायनो लास्ट DLED नि थुदो बिदिब्ला दिनै लास्ट आरो दलगावखौ बिदाय होसिगोन इनाव गैला जोब्बाय टाटा बाय बाय लास्ट मार्कशीट रिजाल्टआथ' मास मोनसेयानो जाबाय दां ओमफ्राय मार्कशीटखौ दिनैनिफ्राय होगोन दारेगै लायखानोसै उनाव खामानि होयो मायाव ओंखायनो नांगौ जाब्रबो ना मार्कशीटखौ ओंखायनो लाना फैसै आरो थुदो बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ आरो जोबजासिम नायदे गामिनिफ्राय थाबायलांगासिनो सकासिम सकाव गारि गाखोहैनोसै दाथ' हारसिं ओमफ्राय रौतायाव लोगो सासे दङ आरोना आंबो जमा लाखानायमोन बेखौ लोगो मोनगोन आरो दलगाव डाइरेक्ट फैगोन बियो बेना माने इथिं साइडआवना डाइरेक्ट दलगाव मोनफैयो आरो मिथि हारसिंसै गोजानबाबो उपाय गैया बादोंमोन थांनोलाय गोजान उपाय गैया थांनांगोन माथो खालामनो आरो लायदो जेतिया मार्कशीट नांगौ जेतिया पिकनिक गारि गासिबारि मोनदों बे गासिबारियाव गारिनि बेहायनो गारि दाब्बाहैला गासिबारि सका आंगो नों दायो रौता दलगावथिं दलगाव मोनफैबाय फाइनेलि ओमफ्राय नै थांबाय आरो दायो दा इन्स्टिटिउटआव थांसै डाइटआव दलगाव मोनफैबाय फाइनेलि हारसिं गुबुनाव फैदो मास मोनबायानो जाबाय एग्जाम जोबनानै गैला हाया बियो जोंनि इन्स्टिटिउटआ डाइटआ रौतानिफ्राय फैबा लेफ्ट साइडजों जायो आरो देखायगासिनो र' आं दायो सहैबा थौदो बिदिब्ला नायनोसै मार्कशीट मोनबोसिगोन दिनै लोगोफ्रा आधा सहैबायनो ओमफ्राय आधा हैगासिनो आरो दलगाव टाउन नायबा बोसोरनै बेयावनो थांलाय फैलाय खालामबाय जोङो आयु भालोसै दे गथ'फोरखौ लोगो मोन्दों गासिबो मोजां माथो होदो आरोना माने इन्टार्नशिप खालामफैनाय ओमफ्राय लोगो मोनबानो माथो होलांदो आरो बे स्कुला ओमफ्राय बे स्कुलाव जों इन्टार्नशिप खालामफैदोंमोन नै गथ'फोरा गेलेस होदो सफैबाय नै आङो जोंनि इन्स्टिटिउट हाबसिगोन नैबेथिं लेफ्ट साइडथिं हाबनांगौ रौताथिं फैबा सिदा फैबा नै लामा मोखाङावनो दङ मेन रड इथिं मेन रड इथिं लेफ्ट साइडआव वाव गेट गोदान खुलिबाय माथो बानायबाय जोंनि टाइमाव मोनबा बे गेट बोराइखौ नायना हाबनाङोमोन कत आराम जाबाय माथो गेट गोदानाव हाबनो मोनबाय एन्ट्रि बे डाइट इन्स्टिटिउटआव माने आं DLED लादोंमोन आरो ओमफ्राय फैदो मार्कशीट होदो बेखौनो लांनो गेटआ मालाय गोदोर हाबनो मोनसिगोन दानि गोदान स्टुडेन्ट जइन जानायफोरा आइलाय सासे लोगोआ दंफैखायो जों सानैल'सो बर' ओमफ्राय सासेया फैयाखै आरोना फैथ'आनो इयो आं सोंहरदोंमोन मा खबर जोले दिनैसो मानसि गैस्राया दा रावबो सिङाव मायाव खानायसिनबाय खानायसिनबाय माबा मोनदों होननाय दा सोर नन्दिता नै डाइट इन्स्टिटिउटआ सिङाव रानस्राव रावबो मोनगेरासो रोङाथो र' जों मार्कशीट लायनोसै सिङाव दायो हाबनोसै मार्कशीट मोनबाय नै जोंहा एहे आसा मोनबाय मार्कशीट थांसै न'आव सारमोनखौ लोगो मोनबाय रायज्लायबाय बिदाय होबाय थांसै नामबाय टाटा बाय बाय काकतिदा मोजां थांसै रिजाल्ट मोनबाय मार्कशीट मोजां नै काकतिदाखौ नायबा मालाय बर' एसां मोजां रोङो दे बाय बाय जोब्बाय बिदाय होबाय हांसै बाय बाय ना होआ जिरबरा हांसै लोगोजों ससे हांबानोसै बास स्टेन्डसिम ओइ ससे थाबायबोनाया लोगोआ हायनाबाय रावबो गैया आंलाय सानो मानसिफोर दंफायो होननानै गेटआ जों थाबा नुवाखै बोरायमोन ओमफ्राय दायो गोदान होथिबाय
दायो थांनोसै उदालगुरि ओइसोरो मा जोंनि स्टुडेन्टसोदा ओइ बे ड्रेसमोन जोंनिया उदालगुरि थांनोसै ओमफ्राय उदालगुरियाव दसे थाहैनोसै आब'नियाव नेनोसै बास बाहायखाबाय इयाव ओंखारबाय लोगोआ आंखौ बास स्टेन्डआव गारलांबाय आरो बास बाहायखाबाय थांखानोसै बास गाखोबाय आं